खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बिजनि दखरा एबसुआ सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ दिनै गथायबाय 17थि रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे 24थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौबो गथायनाय जाबाय। नंगौ थांनाय 23 बोसोरनिफ्राय बिजनि दखरा एबसुआ सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ होबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 24थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ 17थि रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे गथायबाय। बिजनि दखरा एबसुआ होनाय 24थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हादों फारियै सेथियाव सोमावसार बसुमतारी, नैथि दिफारानी बसुमतारी, थामथि स्वर्णलता नार्जारी, ब्रैथि निउटन औवारी, बाथि निकिता बसुमतारी, दथि नन्जिता बसुमतारी, स्निथि रेशमा बसुमतारी, दाइनथि अनामिका बसुमतारी, गुथि दैथुन बसुमतारी आरो जिथियाव मोननो हादों लुकास बसुमतारी। बेनिनो बान्थायाव दंमोन गांसे मानबिलाइ, गांसे आर'नाइ, 2000 रां आरो गांसे सोरजि। मख'नो गोनांदि बेजों लोगोसे थांनाय मेट्रिक आनजादाव 100% उथ्रिसार जानो हानायनि थाखाय PM श्री मक्रा HS स्कुलखौबो बरायदों बिजनि दखरा एबसुआ। दिनैनि बे 17थि रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे 24थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीनि बेखेवनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि बानसु आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बिबुंथि लाखियो। नोंथांमोननि गेजेरजों जोङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खेबसेबाव जायफ्रा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाङैनो हामबायहोनाय जासिहरबाय। लोगोसे दा बेयो मोनसे जोंनि अराय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय मावबोबाय थानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो आरो गासै मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि उथ्रिसारनायफोरखौ जोङो फारिलाइ मोनसे बानायो टप 10 जायफ्रा बांसिन नम्बर मोननानै जौसिन बिथांमोना टप 10 सारिलायाव थायो। दा बिनिनो देग्लाय जिहेतु 89 जौखोन्दोआनो बयनिख्रुइबो बांसिन आसाम नाङैनो सोमावसार बसुमतारी फंबाया टपार हिसाबै सायख'जाबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। दा बेवहाय जोङो मोनसे तुलना खालामनानै नुदों जे सिगां समनिख्रुइ जाय पार्सेन्टेजआ गेजेर खोलोबाव थायोमोन बेनो देग्लाय टपार जाबाय। मानोना जोङो बुजिनो मोनाखै माखासे फरायसाफोरनि सायाव बिथांमोननि फराफारिखौ लानानै बिथांमोना माखासे गोब्राब थासारि मोगा-मोगि जादोंबो जानो हानाय। बिनि अनगायै गुबुन गुबुन एग्जाम पेटार्नजों लोगोसेयै आथिखालनि गोदान सोलोंथाइ खान्थिजों खाब जानानै फरायनायजों लोगोसेयै एग्जामखौ फेस जानायाव बिथांमोना मोगा-मोगि थासारि मोनदोंबो जानो हानाय। नाथायबा समाज आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोल आरो आसाम नाङै जाहाथे बयबो समाजनि साननो गोरों फोरोंगिरि बाहागोजों लोगोसे दिथागिरि बयबो फरायसा हान्जा जाहाथे जों इयुनाव साबनानिफ्राय हामनासिन खालामफिननो हायो आरो बेजों देग्लायनि मेट्रिक आनजादाव जोङो मिजिंथियो जायफ्रा बेबायदि मोजां नम्बर लानानै पास जाबाय बिथांमोना उन समावबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै बर' माहारिनि थाखाय आसाम हादोरनि बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना सुबुं धोननि आंखालखौ सुफुंगोन आरो बेबायदिनो अराय सोलोंथाइखौ लांबाय थानानै जाहाथे गेरेमसा बर' माहारिजों लोगोसे जौगा हादोर दाफुंनायाव बिथांमोना मदद होगोन। जोङो माखासे बिथिंजों साननांगोन समाजारि बिथिङाव जोंहा गोबां सम जोंनो फरायसाफोरनि थाखाय हेंथा जाथाव माखासे थासारि सोमजियो। जोङो नुनो मोनो जोंनि ओनसोलफ्राव गोबां सम बेफोर थासारिया गैलामोन। नाथाय थांनाय 4-5 दानाव जोङो नुदों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकरि मेला होनाय लोगोसे जुवा आरो गुबुन गुबुन रोखोमै रंजा बाजानि बायदिसिना थासारिया फरायसाफोरनाव गोहोम गोग्लैदों नामा बेखौबो जों बयबो सन्देह जाबाय। दा बेनिखायनो जों फरायसाफोरखौ खावलायगोन हानायसेबां बेफोरबादि फरायनायखौ खहा खालामथाव माखासे हाबाफारिफ्राव सोमोन्दो लानाङा, लोब्बा जानाङा आरो फेग्रा मुवा आरो गुबुन गुबुन ड्राग्स, जौ, सिगारेट, बिरि बिनिफ्राय गोजानाव थानांगौ फरायसाफ्रा जाहाथे गोग्गो देहा बोलो लानानै गुन गोनां सोलोंनायाव बिथांमोना राफोद गोसो